बहुत सारे हैं 20,000 plus 20,000 सबै আছে এটা not only the Long live, long live! Long live, long live! Long live, long live! Long live, long live! हेलो रायजोफोर मारै दं मा खबर आं ओरैबायदि गगा मोनदों बेनि थाखायनो टाइमावहाय आं माने भिडिअ खालामनो हायाखै ब्लग खालामनो हायाखै आरो आं एसे पस्टबो होबाय थादों ओरैनो इउटिउबफ्राव पस्ट होदों एसटिनि बागै आरो लोगोसे दिनैनि ब्लगा जुखामखौ आं दिनै गायजेनबाय दिनैहाय 27 ना मामोनथाय नभेम्बर दिनै 27 ना 20 आं गोसोआव गैला माने ओरैबायदि माने मुदानो मोजां नङा ओरैबायदि सानदों आं माने एसे जाथिखौ सानगासिनो दं माने जोंनि स्टेटासा मा जागोन मा जाया थ' बेवहाय जिनोखि नेताफोर आरो सेलाफोर नोंथांमोना मोजां खोनासं एनि पलिटिकेल पार्टिनि मानसियानो जाया मानो बुंदों ना नोंसोरो बा नोंथांमोना बुंदों ससियेल मिडियायावबो बुंदों आरो लोगोसे पस्टबो होदों एसटि होथों खिन्थु जोंनि थाखाय खहा दाजाथों बे खोथाखौ होनदों दा बे बेसेबां माने बेसेबां सैथो आरो बेसेबांनाखि गोहोम खोख्लैगोन बे जोंनि एक्जिस्टिं एबा थाखानाय एसटिनि थाखाय दा थिग आसे जोङो सानना लाबाय जे जोंनि थाखाय खहा दाजाथों खिन्थु एसटि खोथा फैदोंना जाय मानसिया जायनाखि हारिया एसटि नंखाया जोंनि स्टेटआव आरो गुबुनाव जानो हागौ एसटि बाट जोंनियाव नङा बेखौ एसटि खालामनायाव फार्स्ट अफ अल आंहा गोजोननाय गैया थ' रायजोफोर माने दिनैहाय जुखामखौ गायजेनबाय दिनैहाय माने फार्स्ट टाइम गायजेनबाय आरो दा गायगासिनो दं हाजिराफ्रा सान्दुङा ओरैबायदि सान्दुं बिराद गरमबो दायो बर्थमान दा माबायदि गायदों देग्लाय आं मानो मेचिन इउज खालामाखै आं बेखौ नोंथांमोना फारि फारि खोन्थालांबाय थागोन मेचिन गायोब्ला माने बेगरा दानि जोलैया ओरैबायदि गिदिर फिसा दङ बहाबा डाबल आरो बहाबा मोनथाम मोनब्रै थाङो नै बेगरा एसे फिसा फिसा दङ बेनि थाखायनो देग्लाय मेचिनखौ आं इउज खालामासै दा बेखायनो आं माने आखाइजों गायहोगासिनो दं आरो लेबार दं आरो दिनै खम गाबोन बांसिन जागोन दिनै माने मोनजोबासै फार्स्टखाय आरो खाथि खाला गायदों नालाय दा बेखौहाय माबायदि गायदों होनोब्ला नैबे बे सुतलि दुरुंखौहाय माने बोनाय जादों ओमफ्राय आङो बावहाय दुरुङावहाय माने एसे 15 इन्सि बा 14-15 खालामनानै दाग होखादों आरो ओमफ्राय बे दागआवहाय बावहाय माने डाइरेक्ट बेगरखौहाय माने थुलांबाय थादों आरो बेहाय दागखौहाय नुनाय नङा नाथाय आं दाग होदों 15 इन्सि होदों आरो आं डिसटेन्सखौहाय मेचिनावबा 12ल' जायो नालाय दा जेसेबांनो माने 15-16 होनो हायो एसेबांनो माने मोजां जायो आरो माने फिथाइया बिफाङाबो माने मोजां जायो दा बेखायनो देग्लाय बावहाय माने आखाइजों गायबाय आरो आइबो गायगासिनो दङ नै दा बे जोलैया आंना गदाबारि आं नेक्स्टआव मोजां ब्लग खालामबावगोन दे बेनि सायाव दे बिदिब्ला बियो जोंनि थाखानाय एसटिनि थाखाय खहा जाया नामा बेखौ गोबां सानाखै जानांगौ बुंदोंल' माने जोंनि थाखाय खहा दाजाथों होननानै नाय रायजो राजा नोंथांमोन गभर्नमेन्ट साख्रियाव गभर्नमेन्ट एडुकेसन सिटआव एसटि पि एसटि एइच एसटि बि थानाय नङा सेन्ट्रेल लेभेलाव सेन्ट्रेलाव जेब्लायबो मा थायो एसटि एससि अबिसि बेनिफ्राय आनरिजार्भ थायो होमबा मानिबाय आङो जे एसटि बिखौनो होबाय जोंनि स्टेटआव जोंनि बिटिसिआव बा स्टेटआव एसटि भि होबाय थिगासे होबाय खिन्थु सेन्ट्रेल लेभेलनि जिनोखि एसटि बेनिफिट्स एसटिनि स्कलारशिप जेरै इसान उदय स्कलारशिप बा बहाबा एसटिनि स्पेसियेल स्कलारशिप फैयोना दा बेखौहाय दा एसटि भिआबो मोनफाजोबसिगोनब्रा मिन्थिबायना खोथाया बेसो आरो इउपिएससिनि एसटि सिटआ इउपिएससिनि एसटि सिटआवबो बिसोर मोनफाजोबसिगोनब्रा मिथिबाय मानो होनोबा एसटिल'सो दं नालाय दायो फैबायना लाइनाव एसे बुजिबायना एसटिल' थायोब्रा बाहाय आरआरबि साख्रि माने रेलवेनि साख्रि एनटिपिसि ग्रुप डि बेनिफ्राय डिप्ल'मा गोनां ओरैहाय ओमफ्राय एसएससिनि साख्रि कनस्टेबलनिफ्राय लानानै एसआइ लेभेलसिम बेनिफ्राय आरआरबिनि सरि आं आरआरबि बुंखाबाय ओमफ्रायहाय दङ ओरैहाय हमना ला बेंकिं लाइननि दङ इउपिएससि लाइन दङ बावहाय होबाय दाना 2 कौटि मानसिफ्रा ओरैबादि एग्जाम लिरसिगोन कम्पिटिसन जासिगोन जोंनि थाखानाय एसटिफ्रा बे समाव क्वालिफाइड खालामनाय इजि नंलाब्रा बुजिबायना माखौथ' खहा जाया होनखो खहा दङना सेन्ट्रेल लेभेलाव फरायनायनि सायाव लानानै साख्रिनि सायाव लानानै स्कलारशिपनि सायाव एभ्रिथिं एसटि स्टेटासा जि दङमोन जों मोनबाय थायोमोन बेबो थानाय नंलाब्रा दानिया फैलायबाय पलिटिक्सनि सायाव पलिटिकेलनि सायाव पलिटिक्सआ टेम्परारिसो भाई
पलिटिक्सआ ओरैबायदि टेम्परारि दानो सिफ जागोन दानो माने मेम्बार जागोन दानो नों माने पाब्लिक जागोन आरो दा बे पलिटिक्सनि सायाव बेखौ आं दोनथ'बाय दा पलिटिक्सनि सायाव आरो फिन खनसेबो आं एसे सानबावदों एम पि सिटआव एस टि मोननानै जुदि गेलेबालाय डाइरेक्ट एस टि सिटआव गेलेबालाय होमबा बिसिनि पपुलेसना बारा बिसिनि सुबुं अनजिमाया बारा होमबा देरहादोलायब्रा बिसोरो देरहादोलाय जोंहा थालांदोलाय बिदि जायोब्रा दा सिम्पोल खोथायाव आं सावरायदों माने एसेबां गोथौ खोथाजों माने एसेबां बेले बेजे खोथाखौ रायलाया सिम्पोल खोथायाव दाना फैबाय एस टि बिखौनो मोनमारबायलायनो दाथ' खायसे खायसे बिसिनाबो माने एस टि भि नाङा होननानै बुंदों डाइरेक्ट एस टिल' नांगौ होनना बुंदों डेट मिन्सबा एस टि पिआव नांगौ दा एस टि पि मोनोबा सानदोब्रा जोंनि जेनाखि बर'नि जेनाखि जोंनि मेलेमा एसे खम दङ होननांसिगोन एस टि पि मोनमारोबा जोंनि जेनाखि दायो स्टेजाव दङ बे सेम स्टेजखौ बिसोरो मोनगोनब्रा नाथाय बिसोरो अलरेडि गोजौआव दावखोखानाय बिसोरना ओरैबायदि मोजां गोजौ हाइ रेंकआव माने अफिसार दंखाजोबोब्रा ओमफ्राय जों जेनाखि एस टि पिआव हमना ला आं सिम्पोल खोथा जोंनि काउन्सिलिंखौ बुंसै बिटिसिआव फार्स्ट अफ अल साख्रि बिटिसि रिजार्भेसन पलिसि मथेबा जुदि 70% एस टिआ रिजार्भेसन दङबा होमबा बैसोरबो बे जों जि मोननाय मोन्थायखौ मोनफाजोबसिगोनब्रा मिथिबायना गासैबो साख्रि स्कलारशिप इडुकेसननि सिट गासैबो समान मोनसिगोन सोरबा बिसोर आरो गासै मोनद' हारिया मोनफाजोबगोन आरो नों जिखौ मोनजादों बेखौनो मोनसिगोन ओमफ्राय आरो सबसे दुखुनांथावसिन बाथ्राया ओरैबायदि जागोन मोनसे टाइमाव बिटिसिनि सिटआ बिसोरबो जागोनब्रा मानि थाखाय जागोन होनोबा बिसिनि पपुलेसना बारा दङ ना बर'आ हमना ला 30% लाबाय बिसिना आदार्सखौ लानानै जुदि 70% जायोबा सोर देरहागासिनो दङ बिसोरथ' देरहागोन सानसे समाव सिफ जागोनब्रा मानो होनबा एस टि पि मोनबाय नालाय बिसोरबो समस्तियाव एस टि रिजार्भेसनाव गेलेनो मोनसिगोनब्रा रायजो राजा नोंथांमोन बिसोर मेन थांखिया बिसोरना होमबाथाय लिडारा बिसोर जासिगोन आरो बिसोरो लिडार जाबाथाय मा खालामनो मा हायो गासैबो बिथांमोननि आखायाव थासिगोनब्रा बुजिबायना खायसे बुंदों एस टि माने मोनथों खिन्थु जोंनि थाखाय खहा दाजाथों बे बुंनायावसो गोरलै नाथाय ओरैबायदि सिङाव डेन्जार जागोन बेखौ फैबाय थानाय टाइमावसो मोनगोन आरो ओरैबायदि भुगिनांगोन ना जेब्लानोखि जामारो जों बर' हारिया ओरैबायदि भुगिनांगोन सोरबा नेतायाबो भुगिनांगोन नेताफ्राबो दा खायसेना सेन्टिमेन्ट दंब्रा नाथाय माने बुंनो हाया आरो दा बिसिनि सेलाफ्राबो सेन्टिमेन्ट दङ नाथाय बुंनो हाया बुंबा आं ओंखाम मोनजानाय नङा ना सानगोन ना दा बे नङा मेटार नङा एकदम मोजाङै सान रायजो राजाफ्रा दा बेखिनि खोथाखौनो आं सिम्पोल खोथायाव बुंबाय आरो बिराद गिदिर कन्टेन्ट क्रिएटार्सबो दंमोन ना जोंनियाव बर'नि गेजेराव अबाव गोमाजोबखोब्रा ना भुटानावसो थांदों ना सिलिगुरिसो दंहैयो माथो भिडिअखौनो होआसै मेन खोथाया जाबाय एस टि मोननाय लोगो लोगो एस टि भिआनो जाबाय दे हमना ला एस टि भेलियानो जाबाय सेन्ट्रेल लेभेलाव साख्रि मोनगोनखौ इजि दा सानसै मानोना ओरैबायदि कम्पिटिसन जागोन फंबायमोन बिनानावमोन मोजाङै सानखा आरो डिसिसना मोजां ला आसाम सरकारा जोंखौहायथ' मा खालामगासिनो दं मिथिखादों दा ओरैबायदि माने गेलेगासिनो दङ माने जोङो माने खालि मा कालाराल' थागोन जोंनि मंगलियान कालाराल' थागोन खिन्थु बायदिसिना जिनिसफ्रा माने गोमालांनो हागौ आरो लासैनो दा बेनोमोन रायजोफोर आवाजा एसे मारैबा जाबाय ओरैबायदि गगा मोनदों बोथोराबो माने चेन्ज जाबाय नालाय दा बयबो मोजाङै थाबानो जाबाय बयबो सेफआव थाबानो जाबाय जाहाथे माने आरो मोनसे खावलायनाय माब्लाबाबो गावजों गाव माने हारिजों हारि दाङाबाजि खालामना दासान दा सरकारनि सायावसो नालाय दा गावजों गाव माने एसे नांलायोबा बा खमलायोबा आखाइ होलायोबा एसे गाज्रिसिन जायोथ' जाथाया बेखायनो आं रिकुवेस्ट खालामदों रावबो माने आखाइ होलायनाङा जुदि मालाबाफोर जुदि थरख' जालायोबा आरो दा बेनो दिनैनि थाखाय ससे भिडिअ नेक्स्टआव नोंथांमोना लोगो मोनबाय थागोन दा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय नेक्स्टआव बेबायदिनो आपडेटखौ नोंथांमोना मोनबाय थानो हागोन।